हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव एसएलआरसिनि बागै बेयाव रायलायगोन बेनो जाबाय ग्रेड 3 हिसाबै जोंहा ग्रेड 4 हिसाबै जों रायलायखांबाय स' नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव नाय जायफ्रानोखि फर एग्जाम लिरगोन आरो बे एग्जामा पस्टपन जागोन नामा गोबां कमेन्ट्स फैनायखौ नुनो मोन्दों दा फाइनालि नोंथांमोनाथ' मोनखाबाय एग्जाम डेट नाथाय लोगोफोर DHSनि एग्जामा पस्टपन जानानै जोंहा 7 आगस्टआव जानो गोनाङा सेप्तेम्बर 4 आव थांबाय एग्जामा नोंथांमोना लास्टआव जासिगोन नैबे एसएलआरसिया जाग्रोसिगोन बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 दा ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोननिया जागोन 21 आगस्टआव आरो लोगोसे ग्रेड 3 आ जागोन 28 आगस्टआव अके दा बे पस्टआ 13,000 नि बारा दङमोन आरो पस्टपन जागोन नामा बे पस्टपन जानायनि चान्स गैला मानोना बोथोरा मोजां जागोन आगस्टआव एबा सेप्तेम्बर खाथियाव बेनिफ्राय एसएलआरसि सिलेक्शना बोरै जामारगोन जों बेखौबो नायगोन लोगोसे नोंथांमोना बोरै एडमिट डाउनलड खालामनो हागोन होनोब्ला जों अफिशियेल साइटआव फैनांगोन बेनो जाबाय assam.gov.in बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो अब्ला एडमिट मोनगोन आरो बे एडमिटखौ नोंथांमोना 15 आगस्टनि उनावहाय मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 हिसाबै नाथाय ग्रेड 4 आ 15 आगस्टनि सिगां मोनगोन नोंथांमोनाहाय दा बावैनो मोननाय जासिगोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आरो जेब्ला फैगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बेयावनो नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामना लानो हागोन नाथाय लोगोफोर बे एग्जामा पस्टपन जानायनि लामायाव गैया मानोना बोथोरा जोबोद मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ नाथाय DHSनासो दैबानानि थाखाय माखासे जाहोननि थाखायहाय बेखौहाय पस्टपन खालामनांदोंमोन दा नैबेवहाय माखासे दङ आरो माखासे नटिसमोन सिगांनि बेनो जाबाय नोंथांमोननि क्लास 4 एबा ग्रेड 4 हिसाबै आरो ग्रेड 3 हिसाबै नाथाय बेखौ आं बुंनो थांला दा जों एग्जामखौ नायगोन सिलेक्शना बोरै खालाममारगोन ग्रेड 3 आव जायफ्रानोखि कम्पिउटार सार्टिफिकेट दङ एबा गैया गोबां कनफिउज जाबाय थायो दा बेखायनो जों नायनोसै भिडिअ गोबाव खालामा सिलेक्शन प्रसेसा बोरै जामारगोन दा बे जाबाय एग्जाम नटिस लोगोफोर बेयाव ओरैबायदि मोननै रोखोमनि पस्ट दङ आरो बे एग्जामा सेम डेटआवनो जागोन 28 आगस्टआवनो बेनो जाबाय ग्रेड 3 हिसाबै HS पास लेभेल मोनसे बेनिफ्राय डिग्री पास लेभेल मोनसे डिग्री पासबाबो खायसेया कम्पिउटार सार्टिफिकेट दङ खायसेया गैया अब्लाबो एग्जामा नोंथांमोना खनसेनो जमा जागोन 28 आगस्टनि 2 PM निफ्राय बेलासिनिफ्राय जागोन आरो HS पासफोरा जाबाय नोंथांमोना 10 AM निफ्राय जागोन स' बिनिफ्राय नोंथांमोननि साबजेक्टआ ससियेल स्टाडिज ससियेल साइन्स थागोन GK थागोन मेथ्स थागोन मेन्टेल एबिलिटि एन्ड रिजनिं थागोन बेनिफ्राय जेनेरेल इंलिश थागोन थ' नोंथांमोना मोजां फकास खालामनांगोन सिलेबासखौ मोजां फकास खालामबासो नोंथांमोना पास खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना पास जायोब्ला सेकेन्ड स्टेजआव थांगोन स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टआव नोंथांमोनाहाय थांनो हागोन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट थागोन बेयाव गोबां डिपार्टमेन्ट हाबना दङ जेराव नोंथांमोना मोजां नाम्बार मोनो बेयावनो साख्रिखौ मोननाय जागोन स' बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव नायोब्ला ड्राइभार पस्टआ दासिमबो डेट ओंखाराखै सेपारेटलि नोंथांमोननो डेट होनाय जागोन आरो जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन सेप्तेम्बरावहाय स' बिनिफ्राय नोंथांमोननि डिग्री लेभेलाव बेसेबां कुइसन थागोन बेखौबो जों नायखानोसै गासै 100 कुइसन थागोन आरो मोनसे हाबानो 1.75 नाम्बार मोनगोन एबा 175 नि नाम्बार जागोन एग्जामा बेनिफ्राय स्किल टेस्टआव 25 थागोन गासै 200 सिलेक्शन प्रसेसआव दा नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट दं एबा गैया जायखिजाया नोंथांमोना सेम प्रसेस एग्जामखौ होनो मोनगोन मोनसेल' पेपार जागोन बे स' बिनिफ्राय HS पास लेभेलावबो 100 कुइसन थागोन बेनिफ्राय 1.5 मोनगोन गासै 150 नि एग्जाम जागोन बेवहाय HS पास लेभेलाव स' बिनिफ्राय नोंथांमोनखौहाय बेसेबां केन्डिडेट लेंहरगोन स्किल टेस्टआव बेनो जाबाय 1:2 दा नोंथांमोना मोनसे पस्टआव सानै केन्डिडेटखौ लेंहरनाय नुनो मोनगोन PI एबा पार्सनेल इन्टारभिउ आरो लोगोसे स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टआव नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जागोन मोनसे पस्टनि थाखाय सानै एबा 10,000 पस्टआव 20,000 स्टुडेन्ट्सखौ लिंहरनाय जागोन स्किल टेस्ट एबा सेकेन्ड स्टेजनि थाखाय दा बेनोमोन आरो लोगोफोर एग्जामा पस्टपन जानायनि लामायाव गैया बे जाबाय ग्रेड 3 हिसाबै सिलेक्शन प्रसेसखौ नोंथांमोना सर्ट प्रसेसआव होबाय आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बुजिबाय